हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै लोगोफोर नोंथांमोना NSP नि ST स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हासिगोन बारा गोबाव सम गैला नोंथांमोना एसे उनावनो मोननो हासिगोन दा बेनिफ्राय जोंहा दायो लिस्टआबो ओंखारना फैखाबाय आरो बबे फाइनान्शियेल इयारनि थाखाय गासै खै हाजार जनसो फरायसाफ्रा नैबे NSP नि ST स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ जोंहा दायो बे लिस्टआबो ओंखारना फैखाबाय जेरै 2023-24 निफ्रायनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो नांगोन 2023-24 एकाडेमिक इयाराव एप्लाइ खालामनायनि बिथोराव 50% फरायसाफ्राल' नोंथांमोना NSP नि ST स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जादोंमोन नैबे पोस्ट मेट्रिक ST स्कलारशिपनि फैसाखौ दै दा बिनिफ्राय 50% नोंथांमोना फरायसाफ्रा मोननो हानाय जायाखै दा बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों जेनेबा खै हाजार जनसो लाइमोनफ्रा मोननो थांगासिनो जोंहा दायो बिनि लिस्टआ ओंखारना फैदों आरो दा बेजों लोगोसेनो नैबे 2024-25 एकाडेमिक इयारावबो नोंथांमोना रावबो सासेबो नैबे NSP नि ST स्कलारशिप पोस्ट मेट्रिकनि स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय जायाखै दा बे एकाडेमिक इयारनि थाखाय गासै खै हाजार जनसो फरायसाफ्रा मोननो थांगासिनो फैसाखौ दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ जों खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो जोंहा थांनाय एकाडेमिक इयार 2025-26 एकाडेमिक इयारनि थाखाय गासै खै हाजार जनसो फरायसाफ्रा दायो नैबे NSP नि पोस्ट मेट्रिक ST स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ जोंहा दा बे लिस्टआबो ओंखारना फैबाय दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मिथिना मोननो हायो गासै खै हाजार जनसो फरायसाफ्रा नैबे NSP नि ST स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थांगासिनो बेखौ दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्कलारशिपफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेनिफ्राय जुदि नोंथांमोना नैबे स्कलारशिपफोरनि बागैनो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौबा नोंथांमोना मा खालाम इन्स्टाग्रामनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि कमेन्ट बक्सआव आरो डिसक्रिप्सनावबो होनानै दोनदों नोंथांमोना इन्स्टाग्रामाव आंखौ फल' खालामनानै DM खालामहरबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम स्टेटासखौबो नायनानै खोन्थाहरनो हागोन दा जिखियानो जाया मानो मा प्रब्लेम जाना दं आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम रिप्लाइखौ खोन्थाहरनो हागोन दा बेनिखायनो इन्स्टाग्रामावबो नोंथांमोना बयबो आंखौ फल' खालामनानै DM नोंथांमोना खालामहरबानो जाबाय जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा दा जोंहा दिनै जाहैबाय थारिखआ जोंहा आगष्टनि 13 थारिख दा मैयासो जोंहा मोनसे आपडेट ओंखारना फैदों आरो डेटखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै 12 आगस्ट 2026 दा जोंनि नैबे इउनियन मिनिस्टार ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनि जोंहा इउनियन मिनिस्टार श्री दुर्गा दास दा बे बिथाङा रायजो सभायाव बेखौ माने फोरमायथिदों आरो मा फोरमायथिदों आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबला जोंहा बेहाय पुरा बाथ्रा बेहाय होनानै दोनदों मारै मा खालामनाय जादों नैबे NSP नि ST स्कलारशिपनि फैसा सोनायाव जाहाथे गासैबो फरायसाफ्रा ट्रेन्सपेरेन्सि मोजाङै मोननो हायो DBT स्किमनि जों फैसा मोननो हायो बायदि रोखोमनि बे एक्सप्लेनेसन खालामना होनाय जादों बेखौ नोंथांमोना फरायनानै नायनो हागोन मेन बाथ्राखौ आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों दा जोंहा बेहाय लिस्टखौ हगारना होनाय जाबाय आं गिबियावनो नैबे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि खोथाखौ बुंहरग्रोनो सानदों दा बेवहायथ' जोंहा बेबादि लिस्टखौ जोंनि नैबे इउनियन मिनिस्टार बिथाङा मैया रायजो सभायाव बेखौ होबाय बाथ्रायाथ' नंगौ जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा स्कलारशिपनि फैसाया दिनैसिमबो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबफैयाखै नङा होमबा फरायसाफोरनि एकाउन्टआव फैसाया हाबफैनाय जायाखै DBT स्किमनि जायो नाथायबा जोंहा दायो बेनिफिसियारि लिस्ट खालामनाया जाखाबाय आरो आं गिबियावनो प्रि मेट्रिकनिफ्राय खोन्थाहरग्रोनोसै जोंनि नैबे गासैबो स्टेटनियानो दंजोबो दा बेवहाय जोंहा आसामनिखौ नायोबा नोंथांमोना नुदों जानो हागौ नै गोजौथिं जोंहा 2023-24 एकाडेमिक इयाराव नैबे प्रि मेट्रिक स्कलारशिप माने जायफोर फरायसाफ्रा क्लास 9 आव फरायनाय जायफोर फरायसाफ्रा क्लास 10 आव फरायनाय दा बिथांमोना नैबे प्रि मेट्रिक ST स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो नालाय दा बेवहाय आसामनि गासै खै हाजार जन लाइमोनफ्रा मोननो हादोंनो 2023-24 एकाडेमिक इयाराव 5625 फरायसाफ्रा नैबे प्रि मेट्रिक ST स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जादों जाहैबाय दा बेनिफ्राय नैबे 2024-25 एकाडेमिक इयाराव आसामाव गासै ST फरायसाफ्रा 2132 फरायसाफ्राल' नैबे प्रि मेट्रिक ST स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जादों दा नोंथांमोना सानना नायदो ओरैबादि खम फरायसाफ्रा NSP नि ST स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हादों प्रि मेट्रिकनि आरो क्लास 9-10 आव फरायनाय बिथांमोननिया दा बेनिफ्राय नैबे 2025-26 फाइनान्शियेल इयारनि थाखाय दा नैबे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय बेहाय बेनिफिसियारि लिस्टखौनो खालामनाय जायाखै दा सासेबो बिथांमोननि नामा एबा सासेबो फरायसाफ्रा दायो सेलेक्सनखौ खालामजानो मोनाखै दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंहा फाइनान्शियेल इयारा जोबनानै थांबाय नाथायबा बेनि बेनिफिसियारि लिस्टआबो खालामनाया जोंहा जोबाखै नैबे जोंहा 2026-27 जोंहा फाइनान्शियेल इयारानो हाबलायलांबाय अब्लाबो नोंथांमोननि नै बेनिफिसियारि लिस्ट खालामनायानो जाबावाखै आरो फैसा मोननायाथ' बाथ्रायाथ' गोबाव सम दंबावसो बियो दा बेथ' जाहैबाय प्रि मेट्रिक स्कलारशिपनिया दानिया नोंथांमोना मिथिना लादो प्रि मेट्रिक पोस्ट मेट्रिक स्कलारशिप पोस्ट मेट्रिक ST स्कलारशिप जायफोर फरायसाफ्रा
हायर सेकेन्डारि फरायगासिनो दा नोंथांमोनाबो पोस्ट मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो जायफोर नोंथांमोना आन्डार ग्रेजुएसन फरायबाय थानाय दा नोंथांमोनाबोथ' निस्सय एप्लाइ खालामखादोंमोन जानो हागौ पोस्ट मेट्रिक एसटि स्कलारशिपनि थाखाय जायफोर बिएड फरायनाय जायफोर पोस्ट ग्रेजुएसन खालामगासिनो दा नोंथांमोनाबो गासिबो नैबे पोस्ट मेट्रिक एसटि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हायो दानिया नोंथांमोना गोजौआव नायना लाखादो बे जाहैबाय 2023-24 एकाडेमिक इयारनि बे जाहैबाय 2024-25 एकाडेमिक इयारनि बे जाहैबाय 2025-26 एकाडेमिक इयारनि जोंहा बेनिफिशियारि लिस्टफोर खालामनाय दा नोंथांमोना नैबे नुबाय जानो हागौ नै बे जाहैबाय जोंहा आसाम रायजो दा बे आसामनि बे 2023-24 एकाडेमिक इयाराव आसामनि एसटि फरायसाफोरा गासै खै हाजार जन मानसिफोरा बेनिफिशियारि लिस्टआव फैनो हादोंनो 35,135 फरायसाफोरा बेनिफिशियारि लिस्टआव फैनो हादों जाहैबाय 35,135 दा बिनिफ्राय 2024-25 एकाडेमिक इयाराव गासै खै हाजार जन फरायसाफोरा बेनिफिशियारि लिस्टआव फैनो हादोंनो मात्र आदानिबो खम जालांबाय नै 12,582 बिसां फरायसाफ्राल' नैबे 2024-25 एकाडेमिक इयारनि थाखाय बेनिफिशियारि लिस्टआव बिथांमोना फैनो हाबाय माने बिथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जासिगोन दा बिनिफ्राय 2025-26 बे फाइनान्सियेल इयारनि थाखाय नोंथांमोना नायदो नै 18,456 फरायसाफ्रा नै दायो स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ मानो होनोबा नोंथांमोना दिनैसिमबो स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायाखै नङा होमबा 2024-25 2025-26 स्कलारशिपनि फैसाखौ नोंथंमोना मोननो हानाय जायाखै नाथायबा जोंहा दायो बेनिफिशियारि लिस्टआ खालामनाय जाबाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टआवल'सो दायो फैसा हाबफैनो नांसिगौ दायो नोंथांमोना मिथिना मोनबाय खै हाजार जन फरायसाफ्रा एसटि स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नायोबाथ' गोबां फरायसाफ्रानो नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिप पोस्ट मेट्रिक स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय नङा प्रि मेट्रिकनिखौबो बुंनो नांगोन जोबोद खम फरायसाफ्रा स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय नैबे पोस्ट मेट्रिकनिया बेबायदिनो नायबानो जाबाय 2024-25 एकाडेमिक इयार स्कलारशिपनि फैसाखौथ' सोखायाखै नङा होमबा नोंथांमोना रावबो मोननो हायाखै दा खै हाजार जन फरायसाफ्रा मोननो थांगासिनो दं बेखौ नायदो नै 12,582 बे जोंहा इउनियन मिनिस्टार बिथाङा होनाय बादिबा दै बे उनाव सोलायनोबो हागौ खोमा दा जेबो बुंनो हाला दा जेखियानो जाया मानो बेथ' बहा सोलायबावनो दा बिसां बेनिफिशियारिफोरनो दायो फैसाखौ होनाय जासिगोन एबा सोना हरनाय जासिगोन मानो होनोबा फैसाखौनो सोना हरखायाखै नङा होमबा दा बे 12,582 फरायसाफोरनो दायो स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरनाय जासिगोन 2024-25 एकाडेमिक इयारनि थाखाय दा बेनिफ्राय 2025-26 फाइनान्सियेल इयारनि थाखाय 18,456 फरायसाफोरनो स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरनाय जासिगोन दा नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय बबे एकाडेमिक इयारनि थाखाय स्कलारशिपनि फैसाखौ खै हाजार जन लाइमोनफ्रा मोननो थांगासिनो दं बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय दानिया बाथ्राया बिसो जादों जे नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन दा बेखौ DBT PFMS आव थांबाय बेखौ मिथिना मोननो हानाय जादों दा बेनिखायनो PFMS आव दायो नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना एसे उनावनो मोननो हासिगोन ओरैनोथ' मास मोनसेनि बिथोराव नोंथांमोननिसिम सोना हरनो थाखाय बाथ्राखौ बुंदोंमोन दा मास मोनसे होनना बुङोबा बे आगस्ट मास आंथ' मास मोनसेयाव बे आगस्ट मासाव गासिबो मोनजोबनो हागोन आं बेखौबो सानाखै सहरबाबो नैबे आगस्ट सेप्तेम्बर जायखिजाया बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोनजोबनो हागोनखौ आसाखौ खालामनो हायो जुदि बिथांमोना सोना हरबासो बेबो आरो बाथ्राया नोंथांमोननिसिमथ' जेनेबा बुंबाय सरकारा मास मोनसे मास मोननैनि बिथोरावनो स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरनाय जासिगोन बेबादिथ' बुंदों नालाय बाथ्राखौ दा बेनिखायनो नेनो नांसिगोन आरो नैबे आगस्ट मासाव जुदि मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जुदि मोनाबा सेप्तेम्बर मासाव मोनगोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय आरो जुदि बे मास मोननैनि बिथोराव मोनाबाथ' आरो जेबो बुंनो हाला नोंथांमोना एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ माब्ला मोनगोन बेनि बागै दा बिनिफ्राय गोबाङानो दायो कमप्लेन खालामगासिनो दङ सरकारा जेनेबा मोजाङै रिप्लाइखौ होआखै होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा माब्ला स्कलारशिपनि फैसाखौ सोमारगोन बेखौ बेनिफिशियारिस खालामदों DBTनि थाखाय जेनेबा फैसाखौ सोना हरनो थाखाय DBTनि स्किमनि जे एसे फैसाखौ सोना हरो नालाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफारनि जे दा बेनि थाखायबो माखासे खामानि मावनांगौ नङा होमबा दा बिथांमोना एसे सम लागोन एबा एसे सम नांगौ बेबादि बिथांमोना होनदोंमोन प्रसेसआव दं होननानै बिथांमोना बुंनाय जादोंमोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाबाय दायो नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना जायफोरनि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जानाय नोंथांमोननि बे बेंक एकाउन्टआव नैबे आगस्ट एबा सेप्तेम्बर मास बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय नाथायबा गोबां फरायसाफोर नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरखायो मानो होनोबा नोंथांमोना गोबाङानो माने मोननै मोनथाम फाइनान्सियेल इयारनि स्कलारशिप फैसाखौ मोननो हानाय जायाखै जेरै 2023-24 एकाडेमिक इयारावबो नोंथांमोना गोबां फरायसाफ्रा मोननो हानाय जायाखै 2024-25 एकाडेमिक इयारावबो नोंथांमोना एप्लाइ खालामबावबाय रिनिउवालानो जा फ्रेसानो जा नोंथांमोना बेहायबो मोननो हायासै आन्डार ग्रेजुएसनाथ' जोंहा दायो बोसोरब्रैनि जाबाय नङा होमबा दा बेनिखायनो बोसोरब्रैयाव नोंथांमोना खेबब्रै एप्लाइ खालामनांगौ नङा होमबा फार्स्टआव फ्रेस एप्लाइ खालामबाय रिनिउवाल नोंथांमोना खेबथाम खालामनांगौ
दा बे बोसोरब्रैनि थाखाय नोंथांमोना दायो एप्लाइखौ खालामना मोननो हागोन NSP नि ST स्कलारशिप भिसाखौ दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर सिगांनिफ्रायनो दाथ' ग्रेजुवेसनानो जालायलांसिन खोमा 4 इयार्सनि ग्रेजुवेसननिया खोनानो मोननाय बादिबा देग्लाय ग्रेजुवेसन जागोन बादि आं बेखौ खोनादों बोसोरब्रैनि जायफोर बिथांमोना फार्स्ट जाजेननायखौ लानाय बिथांमोना दा बेनिखायनो बिथांमोनाबो नै खेबसेल' बिथांमोना स्कलारशिप भिसाखौ मोननो हादों बादि 2023-24 एकाडेमिक इयारावल' बिथांमोना मोननो हादों बादि दा बेनिखायनो गोबां फरायसाफ्रा बेखौ दायो टेनसन जानानै दं जानांगौ निस्सय आरो आंबो बेखौ सानदों जे सरकार नोंथांमोननिसिम बबे मोनसे फाइनान्सियेल इयारनि फैसाखौल' सोना हरगोन गासिबो जा नोंथाङा स्कलारशिपनि एप्लाइ खालामदोंमोन मोनफ्रोमबो फाइनान्सियेल इयार जेरै 2023-24 2024-25 2025-26 दा बेफोर गासिबो फाइनान्सियेल इयारनि जा नोङो स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन दा बेखौ नोंथांमोननिसिम सोना हरजोबगोन ना बबेबा मोनसे फाइनान्सियेल इयारनिखौल' नोंनिसिम स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरगोन दा बेबो मोनसे जोंहा साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों दै जुदि नोंनो बबेबा मोनसे फाइनान्सियेल इयारनिखौल' सोना हरोबा फर एग्जाम्पल 2024-25 एकाडेमिक इयारनि फैसाखौल' नोंथांमोननिसिम सोना हरोबा दा नोंथांमोना हमना लाबाय 1200 हमना लाबाय एबा 2000 नङाबा सोरनोबा 10,000 हमना लाबाय दा नोङो 10,000 फैसाखौ मोननो हाबाय जोबोद मोजांनि बाथ्रा नङा होमबा दा बेनिफ्राय नोङो आरोबाव एप्लाइ खालामदोंमोन 2025-26 एकाडेमिक इयारनि थाखाय दा बे स्कलारशिप फैसाखौ नोंथाङा मोननो हागोन ना बेयो नोंनियाव निस्सय दायो सोंथिया जाखांदों जानो हागौ 2023-24 एकाडेमिक इयारावबोथ' आं एप्लाइ खालामदोंमोन दा बे स्कलारशिप फैसाखौबो आं मोननो हानाय जायाखैमोन दायो बेखौबो आं मोननो हागोन हाया दा बेनिखायनो बे साननो गोनां जानानै फैदों आरो नोंथांमोना बबे फाइनान्सियेल इयारनि फैसाखौ दायो मोननो हागोन गासिबो जा फाइनान्सियेल इयारनि नोङो एप्लाइ खालामदोंमोन फैसाखौ मोननो हायाखैमोन दा बेफोर गासिबो फाइनान्सियेल इयारनि फैसाखौनो आङो मोननो हागोन ना बबेबा मोनसेखौल' मोननो हागोन दा बेयो जोंहा मोनसे गिदिर कुइसन जानानै फैदों दै दा जिखियानो जाया मानो एसे नेलायनांसिगोन जेब्ला फैसाखौ सोगोन अब्लासो जों मिथिना मोननो हासिगोन बबे फाइनान्सियेल इयारनि स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हायो बेखौ दा बिनिफ्राय गासिबो नोंथांमोना PFMS आव चेक खालामना नायदो ओरैनोथ' बुंनाय बादिबा PFMS सिम हरबाय बेबायदि खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो PFMS आव जुदि फैयोबाथ' नोङो गावनि डिटेल्सखौ होनानै एबा एप्लिकेसन आइडिखौ नोंथांमोना होनानै नायनो हायो नोङो बेसेबां स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थांगासिनो दं बेखौ दा जिखियानो जाया मानो एसे नोंथांमोना नेबानो जाबाय एसे साननैसो उनाव स्टेटासा फैगोन बायदिखौ आं मोनजोबदों मैयासो बिथाङा रिप्लाइखौ होदों जोंनि नैबे भारतनि इउनियन मिनिस्टार ट्राइबेल एफेयार्सनि इउनियन मिनिस्टार श्री दुर्गा दास इके ना मा होनो जेनेबा बेखौ उच्चारणखौ मा होनो UK दा जिखियानो जाया मानो बे इउनियन मिनिस्टार ट्राइबेल एफेयार्सनि दा बिथाङा नोंथांमोननिसिम रायजो सभानि थ्रुयै इनफर्म खालामहरनाय जाबाय दा बेखौ नोंथांमोननिसिम बे बिदिन्थिजों दानिया खोन्थाहरनाय जाबाय जोंहा दायो एप्लाइ खालामनायबो सोलिगासिनो दं बयबो नोंथांमोना प्रि मेट्रिकनि जायफोर फरायसाफ्रा क्लास 9-10 आव फरायगासिनो दं एप्लाइखौ खालामना लागोन आं बेखौ आसा खालामदों पस्ट मेट्रिक जायफोर नोंथांमोना नैबे हायार सेकेन्डारि आन्डार ग्रेजुएसन पस्ट ग्रेजुएसन BEd बायदि नोंथांमोना डिग्री फरायगासिनो दङबा गोख्रैनो नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामना लागोनखौ आं आसाखौ खालामदों फैसाखौ मोना होननानै एप्लाइ खालामालासिनो नोंथांमोना दोननो नाङा दा बेखौबो आं खावलायहरनाय थाबाय दा बेखिनियावनो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो बेनिफ्राय इन्स्टाग्रामाव नोंथांमोना फल' खालामनानै माबाफोर सोंनांगौ दङबा अफिसियेलि नोंथांमोना सोंहरबानो जाबाय स्कलारशिपफोरनि बागैनो एबा माबा मोनसे बाथ्रा सोंनोबाबो नोंथांमोना सोंहरनो हागोन बोथोरा ओरैबायदि गरमथार हाखु दाखु जोबोद स्पिडैसो जालायलांबाय खोमा आं नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनाया ओरैबायदि दासान्दि गरम जागासिनो दं गोलोमफ्रुलाजोब्बाय दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम जा आपडेट फैदोंमोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों